Dear friends, दिनै नोंथांमोनजों मोनसे कारेन्ट एफेयार्स आरो गोबां इम्पर्टेन्ट मोनसे बार्निं टपिकनि सायाव रायज्लायनो नागिरदों। स' नोंथांमोना साननो गोबाङानो सानबाय थादों चाइना आरो भारतजों दावहा जायां जायां मोनसे सिचुएशन थासारि नोंथांमोना हयতো निउस पेपार बा ससियेल मिडिया जेरावबो नोंथांमोना नुदों। स' बे इन्डिया आरो चाइनानि गेजेराव बर्डारखौ लानानै माबायदि माने दावहा जायां जायां सिचुएशन माबायदि नांज्लाय खमज्लायनायनि दुङाव बार बारबाय थादों। थ' नोंथांमोना हयতো खोनादों। बेनि सोमोन्दै डिटेल्स आं नोंथांमोननि सायाव सावरायनो नागिरदों। नोंथांमोना हयতো ससियेल मिडिया बा निउसाव मोन्दों जोंनि आर्मि जवान इन्डियान जवान 20 जन माने बुथार जाबाय इयाव दाखालि बावैसो 15 ना 16 जुननि तारिख एसे बावदों जेखिजाया 15 बा 16 जुन खालि माने जोंनि इन्डियान आर्मि जवान माने 20 जना माने बुथार जादों। तो बियो माबायदि जानो मोनखो बिनि जाहोनफ्रा मा एक्चुअली माबायदि नांज्लायनाय बुलायनानै माबायदि थैनो मोनखो बिनि सोमोन्दै डिटेल्स दिनै नोंथांमोननि सेराव सुंद' समनि गेजेराव बुंनो नाजागोन। फैदो बिदिब्ला जोङो नायनोसै। स' बेयो जाबाय इन्डिया आरो चाइनानि बर्डारनि मोनसे टेनसन। इन्डिया आरो चाइनाया बर्डारखौ लानानै जानाय मोनसे दावहा। मा जादों लादाखआव जेनेबा भारत आरो इन्डिया जों जिथु सीमा बे सीमाया हिमाचल प्रदेश उत्तर प्रदेश सिक्किम आरो अरुणाचल प्रदेश बे जोंनि मोनब्रै जायगाफोराव सीमाफ्रा नांनानै दं। दा जाबाय थानाय जुद्धआ दावहाया दाङाबाजिया जादों लादाखआव। लादाखनि जि बर्डार दं इन्डिया आरो चाइनानि इन्डिया आरो चाइनाजों जि बर्डार लाइन दं बे बर्डार लाइना माबेयाव दोङो हिमाचल प्रदेश उत्तर प्रदेश लादाख सिक्किम आरो अरुणाचल प्रदेशआव बे मोनब्रै स्टेट आरो मोनसे इउनियन टेरिटरियाव बर्डारा नांनानै दं। बेनिफ्राय लादाखआव जानाया जि दानि सिचुएशना बेयो माबायदि जानो मोनखो थारमाने बेयाव मोनसे लाइन जि बर्डार दं इन्डिया आरो चाइनानि बर्डार लाइन बे लाइनखौ होननानै बुङो LAC माने लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोल। जेरैबायदि पाकिस्तान आरो इन्डियानि बर्डार जम्मु एन्ड काश्मीराव थानाया बेखौ होननानै बुङो लाइन अफ कन्ट्रोल। किन्तु जोंनि बे इन्डिया आरो चाइनानि गेजेराव थानाय जि बर्डार लाइन बेखौ होनना बुङो लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोल। आरो दा इन्डिया आरो भारतनि गेजेराव जाबाय थानाय जि दाङाबाजि बै दाङाबाजिया बै लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोलखौ लानानै जागासिनो दं। दाना मा जाबाय नोंथांमोननो आङो सावगारिजों बरिया बुजायगोन मेपाव देखायनानै। दा नोंथांमोननो आं बुंग्रोना लानि बियो माबायदि हा सेरलायनाय जादों। थारमाने चाइनानि मानसिफ्रा जि लाइन अफ कन्ट्रोल लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोल बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोलखौ बारबोनानै गोबां गोजानाव बिसोरो माने चाइनिज गभर्नमेन्टआ बेयाव मोनसे मिलिटारि केम्प फाथिफैयो बिसोरो आरो बेयाव पेट्रलिं खालामफैयो बिसोरो। किन्तु माने बे माबाखौ बे केम्पखौ बेयाव खानाङा होननानै इन्डियान गभर्नमेन्टआ माने 10 दिन सिगाङावल'सो मोनसे टक जादोंमोन आरो जे नोंथांमोना माने बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रोलखौ बारबोनानै गलवान भेलियाव मोनसे जि केम्प खादों बे केम्पखौ नोंथांमोना बेयाव खानाङा बेखौ नोंथांमोना सिफायदो ओरै जाबाय आरो। बेनिफ्राय रायज्लायनाया 10 दिनसोल'सो जाबायमोन। ओमफ्राय बिसोरो सेफायबायमोनबो आरो इखौ अके जागोन दे होननानै मोनसे एग्रिमेन्ट जाबाय आरो जों इयाव खादोंमोन एबा मोनसे कारनाव। ओमफ्राय बिदि होननानै बिसोरो सेफायबायमोनबो आरो सेफायना लांबाय। नाथाय हठात हरखाबनो 13 जुन खालि 13 जुन खालिबो जेबो गैया। किन्तु 14 जुन बारा गोबाव जाखालि दाखालि 14 जुन खालि हरसेनि गेजेरावनो बिसोरो बे माने मिलिटारि माबाखौ पोस्ट एबा केम्पखौ बिसोरो हरसेनि गेजेराव खानानै दिहुनबाय। आसरित चाइना गभर्नमेन्टआ माने 14 तारिख खालि हरसेनि गेजेरावनो बे मिलिटारि केम्पखौ माने टेम्परारि मिलिटारि केम्प जागोन आरो बिल्डिं नङा बियो टेन्ट सेन खाना माने तुम्बु सुम्बु सोंथिनाय बेबायदि केम्प आरो। ओमफ्राय बिसोरो 14 तारिख खालिनो बिसोरो हरसेनि गेजेरावनो बिसोर माने मिलिटारि केम्प एबा पोस्टखौ बिसोरो बेयाव माने
गायसनफिनबाय आरो बेनिफ्राय आसुरित जाबाय घटनाया मा जाखो ओमफ्राय इन्डियान गभर्नमेन्टआ मा थांबाय 15 तारिख खालि थांबाय रायज्लायनो थांबाय माने बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलाव जेबो गावला गावलि खालामनो मोना फायार खालामनो मोना बेयाव माने पिस डिसकासन आरो टकल' जायो तो बेनिफ्राय 15 तारिखआव जोंनि माने मोनसे कमान्डार माने जोंनि कर्नेल इन्डियानि कर्नेल बिहारनि बि सन्तोष बाबु माने बिनि दैदेननायाव मोनसे टीम चाइनायाव रायज्लायनो थांबाय जे नोंसोरो बेयो माने गलवान भेलियाव लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ बारनानै गलवान भेलियाव सेरफाङाव जे मोनसे केम्प खाहैबाय बेखौथ' नोंसोरखौ सेफायनो होदोंमोन नोंसोर सेफायबायमोनबो नाथाय नोंथांमोना मानो खाफिनखो बे केम्पखौ मानो बानायफिनखो होननानै जेब्ला रायज्लायनो थांबाय रायज्लायहांनायावनो माने बे बि सन्तोषजों लोगोसे थांफानाय टीमफोरखौ चाइनिज मिलिटारि फर्सआ माने चाइनिज फर्सआ एटाक खालामनो हमबाय गावाखै किन्तु बिसोर लावथिजों बुनो हमबाय लावथियाबो माबायदि लावथि नैबायदि लावथि ओमफ्राय बेयाव ओरै माने सुगोनां बेरा जे जोङो बेरा होयो मैगं थोरिफोराव मैगं थिलिफोराव बेबायदि सुगोनां तारा ओरै लावथियाव मेरायनाय बेबायदि गनजों माने माबाखौ बुबाय जोंनि कर्नेल बि सन्तोष बाबुखौ बिहारनि कमान्डिं अफिसारखौ बेखौ बुबाय एटेक खालामबाय बुंनाय लोगो लोगो ओमफ्राय बिदि बिराद माने आखाइजों आखाइ बुलायबाय बिदिनो एसे नांलायनाय जाबाय डिबेट जालायबाय माने पिस भाबे रायज्लायनो चान्स होआखैसै बिसोरो थांनाय लोगो लोगो बाथ्राखौ दिहुननाय लोगो लोगो बिसोर माने बुनो हमबाय नांलाय खमलाय खालामनो हमबाय जाय जेरै आखौ बुलायबाय आखाइजों आखाइ गोबां गोबाव समनि थाखाय बिसोर आखाइजों आखाइ बुलायबाय थाबाय फाइटिं खालामबाय थाबाय स' बेबायदिनो फाइटिं खालामनानै माने जोंनि इन्डियाननि फर्सफोरा 20 जन फर्स माने थैनो गोनां जायो दुखुनि बाथ्रा गोबां दुखुनि बाथ्रा किन्तु इन्डियान चाइनिज गभर्नमेन्टनि बेसेबां मानसिफोर थैदों बेखौ दाबो नाम्बारखौ जोङो बेसेबां अनजिमाखौ जों मिथिनो मोनाखै गोबां थैदों होननाय मिथिनो मोनदों नाथाय चाइनिज गभर्नमेन्टआ बेसेबां अनजिमानि फर्सफोरा थैदों बेखौ दिनैसिम अफिसियेलि बिसोर क्लियारिफिकेसन होआखै नाथाय जोंनि इन्डियाना 20 जन थैदों आरो माखासे इन्जुरबो जाबावदों आरो माखासे थैबावनोबो हानाय किन्तु जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआबो बेफोरखौ बारा अपेन खालामाबो जानो हानाय दा बेबायदि दा नोंथांमोना आङो बेखौ मेपनि गेजेरजों बरिया बुजायना होदों नोंथांमोना जाहाथे क्लियारलि बुजि मोनो माबेसिम फैदोंमोन बिथांमोना बे मेपाव नोंथांमोना नायोब्ला बरिया क्लियारलि बुजिना मोनगोन फैदो जों मेपाव नोंथांमोना बुजि मोननायनि आङो बरिया बुजायनानै होनोसै मेपाव स' लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो मिथिना लानाया मोजां इन्डिया आरो चाइनानि बर्डारनि थाखाय दाङाबाजि जादों नालाय बिनि थाखायनो इन्डिया आरो चाइनानि बर्डारनि सोमोन्दै नोंथांमोना एसे मिथिना लानाया मोजां ओंखायनो आङो गोख्रै बुंनानै फोजोबनो नागिरदों इन्डिया आरो चाइनानि बर्डारा बबेयाव नांज्लायो नोंथांमोना एसे नायनानै ला अरुणाचल प्रदेशआव एसेबां नाङो नै एसे अरुणाचल प्रदेशआव एसे बाउन्डारि दं इन्डिया आरो चाइनानि बिनि उनाव सिक्किमाव एसे दं चाइनाजों नांज्लायनाय एसे नांजाबलायनाय बर्डार दं बेनिफ्राय उत्तराखन्डआ चाइनाजों नांजाबो माने बाउन्डारि लाइन दं इन्डिया आरो चाइनानि बाउन्डारि लाइना उत्तराखन्डआव एसे नाङो हिमाचल प्रदेशआवबो एसे नांलाङो बेनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीरनि लादाखआव बुहुत गोलावनि बाउन्डारिया नांनानै थायो थ' गासै बियो इन्डिया आरो चाइनानि जि बाउन्डारि लाइननि माने लावथाया बेसेबां गासै 4056 किल'मिटार आरो बेखौनो होननानै बुङो LAC लाइन अफ एक्चुअल कन्ट्रल दा नोंथांमोना नोंथांमोना मोनथिनाया मोजां नोंथांमोना बे बाउन्डारि लाइनखौ मोनथाम बाहागोआव रानदों नैबे अरुणाचल प्रदेश आरो सिक्किमनि जि बाहागो माने इन्डिया आरो चाइनानि बर्डार बेखौ होनना बुङो इस्टार्न सेक्टर बिनि उनाव हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्डनि जि चाइना आरो इन्डियानि बाउन्डारि हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्ड नांजाबना थानाय बेखौ मिडल सेक्टर होननानै बुंदों बेनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीर लादाखआव नांजाबनानै थानाय इन्डिया आरो चाइनानि बाउन्डारि लाइनखौ वेस्टार्न सेक्टर होननानै बुङो दाना जोंनि दाङाबाजि जाबाय थानाया दा बावै सोलिबाय थानाय दाङाबाजिया नै लादाखनि नैबे वेस्टार्न सेक्टराव जादों दा नोंथांमोना नाय नैखिना बाहागोखौ नोंथांमोना नाय नैबे लादाखखौ नोंथांमोना नुदों आंनि इन्सार्सनफोरखौ लाबाय थानाया बै लादाखनि नैखिनि टिप'प' बाहागो खिनाखौ चाइनाया भारतनिफ्राय 1962 1961 मायथाइयाव जेब्ला भारतजों आरो चाइनाजों दावहा नांदोंमोन बै दावहा नांनायाव भारतनिफ्राय नैखिना टिप'प' खिनाखौ भारतनि टिप'प' बाहागो खिनाखौ चाइनाया सेख'नानै लायो माने हल खालामनानै लायो अकुपाय खालामनानै लायो दाना नोंथांमोना आं देखायनो नागिरदों नैबे जाबाय लादाख जों दाना लादाखआव जादों नालाय लादाखनि मेपखौ दिहुनबाय नैया लादाखनि मेपखौ जोङो नायब्लानो बुजि मोनगोन माबे बाहागोआव माने
दाङाबाजिया लाइननि दाङाबाजिया जाबाय थादों नैबे लादाखनि मेप नोंथांमोना नायनानै ला जों दाना मोनसे बारायबावनि बेखिना लादाख बेखिना लादाख गोथां निला बाहागोआ गासैबो लादाख जोब लादाखौ नायनि नोंथांमोना नाय लादाखनि नैबे टिप'पौ बाहागोआ नैखिनानिया 1962 इन्ड' चाइना वार माने भारत आरो चाइनाजों जेब्ला 1962 दावहा नांदोंमोन बे दावहा नांनायाव नै लादाखनि नैबेखिनिया एसे गोजाफ्राम बाहागोखौ माने चाइनाया दखल खालामनानै लायो आरो बेखिना बाहागोनि बेखिना जायगानि मुङा जाबाय अक्साई चेन अक्साई चेनखौ 1962 आव चाइनाया भारतनिफ्राय अकुपाय खालामनानै लायो 1962 वाराव दावहायाव दा थांनोसै नोंथांमोना नैबे दा जाबाय थानाय दावहाया नैबे अक्साई चीन नैबे अक्साई चीन माने चाइनाया भारतनिफ्राय 1962 दावहाया दखल खालामना लानाय बेनि जाबाय नैबे गलवान भेलि नोंथांमोना नुदों नैबे गोसोम आरो गोमो गाबजों लिरनाय नैबे हांखोआ बे गलवान रिभारा बेखिनियाव दं आरो बे गलवान रिभारावनो गलवान भेलि दं बे गलवान माने भेलियावनो सेरफाङावनो दा माने जोंनि भारत आरो चाइनानि गेजेराव जानाय सिमनानि दाङाबाजिया सोलिगासिनो दं जों दाना थांनोसै नोंथांमोना मेपआव बुजि मोनगोन नैबे जाबाय दाना जोङो दहाय लादाखनि मेप लादोंमोन दाना जों लालायबाय नैबे जाबाय गलवान भेलि नैबे जाबाय सेरफां गलवान सेरफां नैबेनो बे गलवान सेरफाङावनो जोंनि माने हा सेरलायनाया जागासिनो दं चाइना आरो भारतनि गेजेराव दा नैबे माने नैबेयावनो माबायदि सेरलायनाय जादों माबेसिम भारतआ साननानै लायो माबेसिम चाइनाया गावसोरनि हा होनना सानना लायो नोंथांमोना गुबुन मोनसे पिक्सार देखायबानो नुगोन बेयाव माखासे बाहागोफोर दङ जाय बाहागोफोरखौ जाय भेलिनि जाय सेरफांनि गलवान सेरफांनि बाहागोफोरखौ F1 F2 माने फिंगार 1 फिंगार 2 फिंगार 3 निफ्राय फिंगार 8 सिम नाम होनाय मुं दोननाय जादों बेयाव माखासे लदा जायगाफोर दङ जेराव मानसि थानो हायो प्लेन जायगा बा मानसि थाथावना जायगा आरो बे जायगाफोरनि नामखौ F1 F2 फिंगार 1 फिंगार 2 फिंगार 3 होननानै सानना लानाय जादों दानिया जाबाय मा भारतआ नैथिंगालि दङ भारतआ मेपखा एसे उल्था पुल्था जानानै नोंथांमोना थेवबो साननानै ला नै F1 F2 F3 निफ्राय F8 सिम भारतआ साननानै लायो गलवान रिभारनि F8 सिम भारतआ साननानै लायो बेखिना जोंनि गासैबो जोंनि हाजोब बे जाबाय गलवान रिभारा हिमा नालाय एक्चुअल हिमा गैया बेयाव थारमाने इन्डिया आरो चाइनानि गेजेराव बे लादाखआव एक्चुअल मोनसे लाइन गैया तारमाने गलवान रिभारखौनो मोनसे सिमा हमना लानाय जायो आरो बे गलवान रिभारनि एक्चुअल सिमाखौ भारतआ नैबे फिंगार 8 सिम हमो फिंगार 8 आ लासै दै जोंनि हाया भारतनि बायदिब्ला किन्तु भारतनि बायदिब्ला जोंनिथिंगाले भारतनि लेफ्ट साइडथिं भारत होनना साननानै ला नोंथांमोना नै लेफ्ट साइडथिं भारत आरो भारतआ साननानै लायो जोंनि हाया नैबे फिंगार 8 सिम गोसारनानै दोङो चाइनाखौ बुंनाय जायो नोंथांमोना बे फिंगार 8 निफ्राय नैबे जों सिगांजों फैनो नाङा बेयो जोंनि गासैबो हा बिनिफ्राय चाइनाया आखौ बुङो ओहो जोंनि सिमनाया नै F2 फिंगार 2 सिम नोंसोरनि माबायदि फिंगार 8 सिम जायो नोंसोरनि हाया जोंनि हायानो जेराव फिंगार 2 सिम जोंनि हायानो फिंगार 2 सिमसो नोंसोर माबायदि फिंगार 8 सिम मोननो हायो चाइनानि बायदिब्ला दा बेखौ लानानैनो गोबां दाङाबाजि भारतनि बायदिब्ला जोंनि हाया फिंगार 8 सिम आरो चाइनानि बायदिब्ला बिसोरनि हाया फिंगार 2 सिम आरो खायसे बुंदों भारतनि बायदिब्ला भारतनि हाया नैबे फिंगार 8 सिम आरो चाइनानि बायदिब्ला चाइनानि हाया नैबे फिंगार 2 सिम दाना बेखौ लानानै गोबां दाङाबाजि जाबाय दाना बिसोरो मा खालामबाय चाइनानि मानसिफ्रा नै बावैसो रिसेन्टलि माने मा बिसोरो नैबे जोंनि हायाथ' भारतनिफ्राय फिंगार 8 सिम साननानै लायो नाथाय बिसोरो फिंगार 8 आवथ' दखल खालामबायनो फिंगार 8 फिंगार 7 फिंगार 8 फिंगार 5 सिम बिसोरो माने केम्प फाथि फैनो हमबाय गोबां पेट्रलिं दाना बिसोर बिराद थांलाय फैलाय खालामो बेसिम फिंगार 5 सिम आरो बिसोरनि टारगेटआ मा फिंगार 2 सिम थांथारनाय किन्तु भारतनिया जेरै फिंगार 8 सिम होनना साननानै लायो किन्तु बिसोरो दावखोनानै फिंगार 5 सिम सफैबायानो दाखालि बावैसिम फिंगार 8 सिम सफैबाय बिसोरो फिंगार 8 आव बिसोरो केम्प फाथि फैबाय आं दानि बुंना लानाया बिसोरो फिंगार 5 सिम फैनानै केम्पखौनो लुफैबाय बिसोर दाना माने केम्पा फिंगार 5 सिम केम्प लुफैनाया भारतआ थानो हादिया बेनिफ्राय भारतनि फर्सफोरा फैनानै नैबे जिहेतु बिसोरो नै फिंगार 5 आव फैनानै केम्प लुफैबाय बे केम्पआव भारतनि फर्सफोरा फैनानै बिसोरजों रायज्लायफैबाय जे नोंसोरो एग्रिमेन्टनिखौ मानो भायलेट खालामनानै फिंगार 5 सिम नोंसोर मानो केम्प लुफैखो नोंसोर मानो पेट्रलिं खालामफैखो होननानै जेब्ला भारतनिफ्रा नै फिंगार 5 सिम फैनानै माने चाइनानि फर्सफोरजों रायज्लायफैबाय अब्लानो माने गोबां बुलायनाय जानायसै गावलायनाय जायाखै गावलायनो मोना बेयाव बर्डारनि एग्रिमेन्ट दं रुल दं किन्तु बिसोरो अन्थाइ खुबैलायबाय बिराद सौलायबाय बुलायबाय लावथिजों थ' बेबायदिनो गोबां बुलायनाय जादों थ' बे फिंगार
फिंगार 5 सिम फैनायावनो जोंनि भारतआ बिसोरखौ प्रटेक्शन होनो गोनां जादों मानोना बिसोरनि टारगेटआ फिंगार 2 सिम थांथारनाय जों मालाबाबो फिंगार 2 सिम थांथार होनाया मानोना जोंनिया फिंगार 8 निफ्रायनो हिसाबाव चाइनाफ्रा फैनो मोना किन्तु बिसोर फिंगार 8 खौ बारलांनानै 6 7 बारलांनानै फिंगार 5 सिम सफैबायानोमोन बिसोरो दा बेनिखायनो गोबां दावहा नांनो गोनां जादोंमोन आरो दाखालि बावै माने 15 जुनाव माने 20 जवान माने इन्डियान आर्मिफोरा फोर्सफ्रा जिउ खोमानो गोनां जादों खोब दुखु गोनां बाथ्रा दा नोंथाङा नै गलवान भिलिखौ नैबायदि नुयो ने गलवान सेरफांखौ नैबायदि नुयो नैयावनो दङ फिंगार 1 फिंगार 2 जा फिसा फिसा सावगारि देखायनायखाय नोंथांमोना बुजि मोनाखै नैयावनो बुजि मोनो रोखायै नैबे फिंगारा नैबे सावगारियानो नैबे थ' बेयाव नोंथांमोना फिंगार माबायदि बबेसिम भारतआ सानना लायो गावनि होननानै आरो बबेसिम चाइनाया गावनो सानना लायो बेखौ रोखायै मिथिनानै मोनबाय होना जों थांनोसै गैला बरफ थांनो गोनां गैला जोब्बाय बेखिनियावनो थ' डियार फ्रेन्ड्स बेखिनियानोसै नोंथांमोना हयथ' क्लियार बुजिबाय भारत आरो चाइनानि गेजेराव माबायदि दावहा जादों माबायदि हा सिलायदों बबेसिम भारतआ मोननो लुगैयो आरो बबेसिम चाइनाया मोननो लुगैयो बेनि सोमोन्दै नोंथांमोना डिटेल्स बुजि मोनबाय अके जों दाना थांलायनोसै नोंथांमोना बुजि मोनबाय जे इन्डिया आरो चाइनानि गेजेराव माबायदि दाङाबाजि सोलिगासिनो दं माबायदि 20 जन जोंनि फोर्सफ्रा थैनो मोनखो थ' बेनि मोनथाम मोनब्रैसो रिजन माने एक्सपेक्ट खालामनाय जादों एसेबां गोबाव जाबाय माने चाइनिज गभर्नमेन्टआ बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ बारबोआखैमोन आरो बे बर्डारनि जिथु एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ मालाबाबो भायलेट खालामाखैमोन दिनै बिथांमोना मा कारनाव बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ बारबोनानै गलवान सेरफाङाव मानो केम्प माने गायसनफैनो मोनखो बिनि मोनथाम मोनब्रैसो माने कारन माने मिजिंथिनाय जादों बा सानना लानाय जादों बेयो जाबाय नाम्बार 1 बावैसो सिगां नोंथांमोननो आङो बुंनो नागिरदों बारा गोबाव जायाखै नेपाल आरो इन्डियानि गेजेरावबो मोनसे बर्डार टेनसन जादोंमोन बर्डार कनफ्लिक्ट जादोंमोन माने बिसि गोबाव जायाखै बारा गोबाव जायाखै माने नेपाल गभर्नमेन्टआ जोंनि भारतनि माखासे हा बाहागोखौ गावसोरनि मेपआव सोस'नानै लादों नेपाल गभर्नमेन्टआ मोनसे गोदान मेप बानायदों आरो बे गोदान मेप बानायनायाव बिसोरो जोंनि भारतनि माखासे हा बाहागो गावसोरनि मेपआव सोनानै लादों दा बेखौ लानानै माहासेसो सिगाङाव आं डेटखौ एसे बावबाय जेखिजाया आन्दाजै बुंदों आङो माहासेनि गेजेराव आरो थांनाय माहासेनि गेजेराव भारत आरो नेपालनि गेजेराव मोनसे दाङाबाजि सोमजिदों नांज्लाय खमज्लाय जादोंमोन बेखौ लानानै हयथ' बिसोरो नेपाल पाकिस्तान चाइना आफगानिस्तान बिसोर लोगो भारतजों एगेन्स्ट दाना ओरैबाबो चाइनादो पाकिस्तानजों लोगो जानानै भारतनि एगेन्स्टखा बेनिखायनो चाइना आरो पाकिस्ताना बै नेपालावबो दाङाबाजि जिहेतु जाबाय बे दाङाबाजि जानायखौ बै चाइना आरो पाकिस्तानानो बिसोरखौ माने साजेसन खालामहरदों नामा नोंसोरबो सोनानै ला भारतनिफ्राय नोंसोरनिसोबा बियो एसे कन्ट्रभार्सियेल लेन्डमोन नालाय बियो कन्ट्रभार्सियेल लेन्डखौ नोंसोरबो सोनानै ला होननानै बै चाइना आरो पाकिस्तानासो नेपालनो गोहो हरदों नामा जायनि जाहोनाव बिसोरो गोदान मेप बानायनानै भारतनि हा बाहागो गावनि हा माबायाव सोनानै लादों 2 नाम्बार कारना जाबाय मा नेपालाबो माबायदि जे भारतनि बे हाखौ सोना लानो मोनखो गावसोरनि मेपआव हयथ' बियो चाइना आरो नेपालनिनो साल होननानै सानना लानाय जादों दाना 2 नाम्बारा COVID-19 जि बेराम बै बेरामा जे चाइनायाव जाजेनदों आरो चाइनायाव जानानै चाइनानि गोरोन्थिनि थाखाय जे माने बुहुमनि गोबां हादरफ्रावनो गोसारबाय आरो लाख सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय बेनि दाया बेनि रिसपन्सिबिलिटिया चाइना हादरानो होननानै बेखौ गासै 62 कान्ट्रिसफोरा थारमाने ब्लेम होदों आरो बे ब्लेम होनायनि कान्ट्रिसफोरनि गेजेराव भारतआबो मोनसे थ' बेनिखायनो भारतआबो जिहेतु बिसोरजों नांजाबनाय हादर भारतखौ रागा जोंबाय नामा दा बेनि थाखायनो बिसोरो माने बेबायदि जोंखौ रागा जोंनानै बेबायदि माने सुता लादों खोमा होनना सानना लानाय जादों नेक्स्ट 3 नम्बरा जाबाय मा 3 नम्बरा जाबाय भारतआ बारा गोबाव जायाखै माने मोनसे गलवान भेलिथिं ओरै उत्तराखन्ड जानानै हाबलांनाय मोनसे हाइवे बानायदों स' बे हाइवेआ थारमाने बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ एसे बारलांनानै चाइनानि मथेब्ला बा बे लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलनि जितु माने बेयाव एग्रिमेन्ट दं बे एग्रिमेन्ट्सखौ भायलेसन खालामदों होननानै बिसोरो सानदों आरो साननानै हयथ' बिसोरो जोंखौबो माने जोंबो भायलेसन खालामगोन होननानै बिसोरो रेभेन्स लादों खोमा होननानै सानना लानाय जादों दाना नेक्स्ट नाम्बारा जाबाय बियो 4 नम्बर जागोन 4 नम्बराव जाबाय COVID-19 बेमारखौ जिहेतु चाइना हादोरा गोसार होदों होनना सानना लानाय जादों गोबां हादोरानो
दा बेनिखायनो माखासे इउर'पियाननि रिपुटेड माने कम्पानिसफोरा बिराद गिदिर गिदिर दामि दामि कम्पानिसफोरा थारमाने चाइना हादोरखौ नागारनानै माने फायजोबसिगोन थारमाने आरो चाइना हादोरखौ नागारनानै गोबां कम्पानिसफोरा भारताव फैसिगोन आरो गुबुन गुबुन हादरजों लोगोसे भारतावबो माखासे कम्पानिफोरा चाइनानिफ्राय फैसिगोन थारमाने दाना बेबायदि गिदिर गिदिर रिपुटेड माने कम्पानिसफोरा जे चाइनानिफ्राय गुबुन हादराव थांजोबबाथाय चाइनानि इक'नमिया डाउन जागोन दा बेनिखायनो जिहेतु बै कम्पानि गिदिर गिदिर इउर'पियान कम्पानिसफोरा भारतावबो फैसिगोन नालाय बिसोरनो गेजासिगोन नालाय बेनिखायनो बिसोरो मेगन सानानै माने बेबायदि भारतजों जिहेतु खाथि बर्डार कान्ट्रि बेनिखायनो भारतखौनो एसे सुता लादों नामा होननानै सानना लानाय जादों तो बेफोर जाहोननि थाखायनो हयतो बिसोरबो माने लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ बारबोनानै बेसेबा गोजानाव बारबोनानै माने गोलोबान भेलियाव सेरफाङाव बिसोरो केम्प खाफैदों आरो जोंजों जुद्ध नांनो थाखाय बिसोरो सुता लादों होननानै सानना लानाय जादों आरो तो ओके फ्रेंड्स बेखिनियानोसै नोंथांमोना हयतो बुजि मोनबायब्ला सोरबा मिथिनो लुगैनाय सोरबा मिथिनो लुगैनाय मानसिफोरनो भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम माबाफोर मिथिबावनो लुगैयोबा नोंथांमोना कमेन्ट खालामजागोन आरो नोंथांमोना नेपाल आरो इन्डियानि गेजेराव बावैसो बर्डार खालामनानै माबायदि दाङाबाजि जादोंमोन बेनि सायाव मिथिनो लुगैयोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिर नोंथांमोननो बेनि भारत आरो नेपालनि सायाव बर्डारनिखौ लानानै जानाय दाङाबाजिनि सायाव मोजां मोनसे गुसुं भिडिअ बानायबोगोन नोंथांमोना लुगैयोब्लाथाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहर अब्ला नोंथांमोन माने ओके सी यू नेक्स्ट बाय बाय